ni जों Orani Eklavya school of highway naikha te student by malaikha principal by malaikha an logo tong chini bromgana portuguese deborma bromgana donald dalong जों principal by malaikha orani school ni problem no kok salaikha or staff teaching staff ni shortage tongo especially te nungjanai ni blai problem o jagao जों kuila ni simi ni khanaja hinge tini जों physically highway nainai ni bagai phaikha nokha joto student ni जे प्रॉब्लम रख खना लाइका जे बरो प्रॉब्लम फेस खाइ दं माने जों ट्राई खायनाय एडिसि हाफांनि होइतेबो जों ट्राई खायनाय साकावबो जों जे सिनि कैपेसिटीखौ ओरैनो होखे जों साकाव कक सालायनाय जे ओ डिपार्टमेन्टआव नायकल तंनाय बबाय कक सालायनाय फाइनाय सालो जों अमनो सलुशन खायनायनि बागै सागथारना सामफ्राम जों जालो मान जागा ओ जागा स्पेशली ड्रिंकिं वाटर नि फेसिलिटी आयरन रक गोनां होनाय ओ जागा सराय रक बरनि प्रॉब्लेम न साइखना रखा एमने तो थुं अर वाटर नि फेसिलिटी तंगो फेबा नंवानि मतो परिष्कार या हाय होने बरक साव बनो जों बमा हाजर फिल्टर न रखे चानाय बाहेर जों वान छवे प्रिन्सिपल नमबो साखा बबो लेटर होनाय जों एडिसि हाफांनि होते जों फिल्टर रकनि बागै एनाउन्स खायनाय ते अरनि स्कुल गर्ल हस्टेल नि मेंटेनेंस रक नि बागै जों कक सालायनाय आगिबो एस्टिमेट जाक हाय होनाय छाव अरनि प्रिन्सिपल बार न इम्प्लिमेंटिंग एजेंसी चेंजिं माने बागै इम्प्लिमेंट खायजे आंगै दं होनाय छाव जे जों बनमबो कक सालायनाय एडिसिनि होते कक सालायै दायतिनो अमो सामं चेरवानि बागै जों सागथार